friends, welcome to Narzary Education channel. Dinai जों सावरायगोन थाखो 10 नि सानखान्थि आयदानि खोन्दो 2 आव थानाय आखान्थि 3 खोन्दोनि सोंथि 6.3 आव थानाय कुइसनफोरनि एन्सारखौ मोजाङै सावरायनो नाजागोन। बेफोर कुइसनफोरनि एन्सारखौ सावरायनायनि सिगां जोङो आखान्थि 3 नि महरसेयारि जानायनि रादायफोरखौ मोजाङै मिथिनांगोन। बै थियरेमफोरा बा बै थार बुंथिफोरा जोंनिया मोजाङै बे कुइसन एन्सारफोराव एप्लाइ जागोन। सो नोंथांमोना बै भिडिअखौ मोजाङै नायग्रो अब्लासो बे भिडिअ दिनैनि बे कुइसन एन्सार बानायनायफोरखौ मोजाङै बुजिगोन। ओके, आरो जायफ्रा चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ माबोरै साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जोंनि गासैबो भिडिअफोरखौ नुजोबो। ओके, सो कुइसन नम्बर 1 आव जोंनिया मा दोङो नायनि बेयाव होनाय दोङो जोंनिया मा गाहायनि सावगारियाव होनाय बबे आखान्थि 3 नि जराफोरा महरसे लिर नोंसोर बेनि फिननायखौ होनायाव बाहायनाय महरसेयारि रादायखौ लिर आरो दिन्थिसिनि हेफाजाबै आखान्थि 3 नि महरसे जाय जराफोरखौ लिर। माने मा होदो जोंनिया बेयो सोंथि 6.3 नि कुइसन नम्बर 1 आव दोङो जे मा बेयाव मा होनाय दोङो बेयाव मोननैसो सावगारिफोर होनाय दोङो जरा सावगारि। बै जरा सावगारिया जोंनिया महरसे नंगौना नङा बेखौ लिरनो होदो आरो महरसे नंगौबा मा आखान्थि 3 नि महरसेयारि रादाय जानाय अबे मोनसे रादायनि गेजेरजों बेयो महरसे जादों बेखौ फोरमान खालामनो होदो बेखौ फोरमायनो होदो। सरि, ओके, जों फार्स्टआव नायनि कुइसन नम्बर 1 आव नायनि बेयाव दोङो ABC आरो PQR मोननै आखान्थि 3 दोङो। दा A खनाया 60 डिग्री होनाय दोङो आरो B खनायाबो 80 डिग्री आरो C खनायाबो 40 डिग्री होनाय दोङो। आरो थिग बेबादिनो आखान्थि 3 PQR आव P नि खनानि माना जोंनिया 60 डिग्री, Q निया 80 डिग्री आरो R निया 40 डिग्री। सो जों आखान्थि 3 ABC आरो PQR निफ्राय नुनो मोनबायदि लिरना लादों नोंसोर बेयाव सल्युशन आखान्थि 3 ABC आरो आखान्थि 3 PQR आव जों मा नुनो मोनखो खना A आ खना P दो समान। ओके, आरो खना B आ मादो समान खना Q दो समान आरो खना C आ मादो समान खना R दो समान। ओके, सो जों बेनिफ्राय मोनोदि बेखायनो आखान्थि 3 ABC आ आखान्थि 3 PQR नि महरसे माबोरै महरसे जागोन बेयो आखान्थि 3 नि महरसेयारि रादाय एंगल जों बेयो ABC आरो PQR आखान्थि 3 मोननैया जोंनिया महरसे जासिगोन। ओके, सो आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ। बेबो जोंनिया मोनसे आखान्थि 3 नि महरसेयारि जानायनि रादाय एंगल खना जों जोंनिया ABC आरो PQR आ महरसे जासिगोन। ओके, सो नेक्स्ट कुइसनाव मा दों जोंना नेक्स्टआव दों जोंनिया मा 2 नाम्बाराव दोङो बेयाव ABC आरो PQR निया जोंनिया खना होनाय गैया बेयाव AB आरो बिसोरनि आखान्थिफोरनि मान होनाय दोङो। ओके, सो बेखौबो जों नायो 2 नाम्बार सल्युशन माबेयाव आखान्थि 3 ABC आरो आखान्थि 3 मा PQR बेयावबो PQR आव मा नुनो मोनगोन जोङो नै AB बेनि जोंनिया ABC आखान्थि 3 नि फिसासिन आखान्थिनि लावथाया बबे नै बेयाव 2 दोङो बेयाव 2.5 दोङो अब्ला बिनिख्रुइ बेयो गिदिरसिन आरो बेयो गिदिरसिन बिनिसायबो फिसासिनखौ लाग्रो फिसासिना मा जोंनिया AB। थिग बेबादिनो PQR आखान्थि 3 आव फिसासिन हांखोआव बे फिसासिन हांखोनि लावथायाव बे 4 दोङो बाखि जोंनिया 5 इयाव 6 दोङो। सो 4 खौ लादो सिङाव फिसासिनखौ लाग्रोबाय 4। ओके, 4 बा मा इयाव QR बा QR होनसै जों। ओके, AB आ बेसां दोङो 2 आरो QR आ बेसां दोङो 4। सो बेखौ दानबा जों बेसां मोनगोन हाफ। थिग बेबादिनो 2निख्रुइ गिदिरसिना मा ABC आखान्थि 3 आव बेनिख्रुइ गिदिरसिना एबार 2 जाबाय अब्ला BC आरो थिग बेयावबो बिनि 4निख्रुइ गिदिरसिना मा 5 अब्ला मा जागोन RP बा PR। ओके, RP होनसै मा दोङो BC आ मा दोङो 2.5 आरो RP आ बेसां दोङो 5। सो बेखौबो दानबा जोङो हाफ मोनबाय। ओके, थिग बेबादिनो एबार गिदिरसिना मा दोङो मोनसे आखान्थिया SC आरो SC डिवाइडेड बाय मा SC नि इनियाबो गिदिरसिना मा PQ माने 6। ओके, PQ लिरदो मा खालामदो 3 डिवाइडेड बाय 6 बाहागोनि 3। ओके, 3 डिवाइडेड बाय 6। सो बेखौबो दानबा हाफ मोनबाय। दा नै
AB divided by QR आबो हाफ जाबाय BC divided by RP आबो हाफ जाबाय बा AC divided by PQ आबो हाफ जाबाय स' गासैबो जोंनिया मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायनि जासिगोन अब्ला ओके स' बेखायनो जों लिरनो हायो AB divided by मा QR equal to BC divided by RP equal to AC divided by PQ माने समान जाजोब्बाय अब्ला जों बुंनो हासिगोन आखान्थि 3 ABC आ आखान्थि 3 PQR नि महरसे बे मा SSS आखान्थि 3 नि महरसेयारि रादाय बादि ओके SSS आखान्थि 3 नि महरसेयारि रादाय बादि मानो होनबा जोंनिया बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायनि होनना जों मोनबाय नालाय बे ABC आरो PQR आ SSS माने आखान्थि 3 नि महरसेयारि नेमखान्थिजों महरसे जाबाय ओके स' 3 नाम्बारनिखौ नायनि जोङो स' आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ 3 नाम्बाराव मा होनायदों नायनि ओके बेयाव होनायदों जोंनिया मा नाय बेयाव दं जोंनिया नै LMP आरो DEF मोननै आखान्थि 3 दङ ओके होमबा माबेयावबो आखान्थि 3 LMP आरो आखान्थि 3 PE मा DEF आव बेयावबो नै फिसासिना मा दङ जोंनिया बेयाव फिसासिना MP स' MP खौ लाग्रोबाय आरो बेयावबो फिसासिन आखान्थिया मा 4 अबा DE MP आ बेसेबां दं जोंनिया 2 आरो DE आ 4 स' बेखौ दानबा जों मोनो हाफ ओके नै बागोनसै थिग बेबादिनो बेनि फिसानिखौ एसे गिदिरसिन नामा गेजेरनिया बियो माने LM थिग बेबादिनो ब्रैनिख्रुइ गिदिरसिन नामा बा माने EF दा बेयाव बेसेबां दङ LM आ 2.7 आरो EF आ 5 दङ बेखौ दाननो हाला जों जाबाय बिदिनो थासै आरो मा दंबावो आरो मोनसे आखान्थि दंबावो ना मा दङ जोंनिया नै लास्टा LP बा PL आरो बेनिया मा दङ गिदिरसिना FD बेसेबां बियो 3/6 बियो हाफ जाबाय नै बेयावथ' MP divided by DE आ हाफ जाबाय आरो PL divided by FD आ हाफ जाबाय नाथाय जोंनिया LM divided by EF आ हाफ जादिया बे समान नङा बेखायनो जों लिरनो हायो बेखायनो MP divided by DE equal to मा दङ PL divided by FD but not equal to okay but not equal to मा मोनखो जोङो but not equal to LM divided by EF स' जोंनि आखान्थिया मोननैया जुदि महरसे जानोबा बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायनि जाजोबनांगौ नाथाय बेयाव जोंनिया मोनसे समान रुजुथायनि जादिया LM divided by EF आ स' जों बुंनो हासिगोन जे बेखायनो आखान्थि 3 LMP आ आखान्थि 3 LMP आरो आखान्थि 3 DEF आ महरसे नङा बिसोर आखान्थि 3 मोननैया महरसे नङा स' आइ होप नोंसोर बेखौ बुजिदों जानांगौ स' बुजियाखैबा भिडिअखौ नायफिनबाय था गले नायफिनबाय था अब्लानो बांसिन बुजिगोन स' नेक्स्ट कुइसनाव मा दं जोंनि कुइसन नाम्बार 2 आरो बाखि कुइसननि एन्सारखौ नोंसोर बानायनो नाजा माने बेयाव मोनथामावल'सो होनायदों नालाय जों मोनथामावल'सो बानायबाय नालाय 1 नाम्बारनिखौ मोनथामावल'सो बानायबाय आरो बाखि आद्रा थानायखौ नोंथांमोना बानायनो नाजाबानो जाबाय स' नेक्स्ट 2 नाम्बार कुइसननिखौ जों नायनि मा दङ ओके बेयाव मा दं जों नायनि सावगारियाव होनदों बे सावगारियाव आखान्थि 3 ODC आ आखान्थि 3 OBA नि महरसे जायो आरो BOC खनाया 125 डिग्री आरो CDO खनाया 70 डिग्री अब्ला दिहुननांगौ जोंनो मा DOC खना DCO खना आरो OAB खौ दिहुन माने नै DOC नि इ खनाखौ दिहुननांगौ आरो DCO बे खनाखौ दिहुननांगौ आरो OAB माने बे खनाखौ दिहुननांगौ जोंनो ओके स' बेखौबो जोङो दिहुननोसै माने होनाय दं मा जोंनिया फार्स्टआवनो होनाय दं मा लिरग्रो बेखौ होनाय दं
खना BOC BOC आ बेसेबां होनायदों जोंनिया 125 डिग्री ओके आरो मा होनायदों CDO आरो खना CDO आ बेसेबां दङ 60 डिग्री ओके बेयाव जों मोनबाय बेयाव नाय बेयाव नै DOB बे DB आ माने DOB आ जोंनिया मा मोनसे गोथों हांखो ओके माने बेयाव DOB आ दोंसे गोथों हांखो ओके स दोंसे गोथों हांखो बियो अब्ला जोङो मोनदोंमोन जे मोनसे दोंसे गोथों हांखोनि जोंनिया बे खनाया बेसेबां जायो जोंनिया 180 डिग्री जायो ओके 180 डिग्री जायो होननानै जों मिथिगौ ओके बे खनाया बे जोंनिया बेखिनि खनाया जोंनिया 180 डिग्री होननानै जों मिथिगौ अब्ला जों DOB आव मा मोनो नाय बेखायनो जों लिरनो हायो खना DOC माने DOC बे खनाया आरो बे खनादो दाजाबबा जोंनिया 180 डिग्री जागोन दाजाब मा खना BOC इक्वल टू 180 डिग्री जागोन बे खनादो दाजाबबा जोंनिया 180 डिग्री जागोन ओके स जों बेनिफ्राय मोनो DOC इक्वल टू 180 माइनास BOC निया बेसेबां जोंनिया मोनबोखादों 125 बे BOC आ बेयाव दाजाब हिसाबै दङ स ओइजा थांनानै जोंनिया माइनास जाहैगोन स जोंनिया बेसेबां 125 दानखौबा बेसेबां मोनगोन 180 निफ्राय 125 दानखौबा 55 डिग्री जाबाय ओके स DOC निखौ मोनबाय जोङो नै DOC नि माना जोंनिया बेसेबां खनानि माना 55 ओके स नेक्स्ट नायनि आरो मा दिहुननो बावदो जोंनिया DCO माने DCO आरो OAB ओके स दानिया आखान्थिथाम नाय दानिया आखान्थिथाम जोंनिया आखान्थिथाम नै DOC आव मा मोनो जों बेनि खनाखौ मोनबाय मोननै जुदि मोनसे आखान्थिथामनि मोननै खनाखौ जुदि मिथिबा थामथि खनाखौबो जों मिथिगोन मानो खना दाजाबनाय आदबजों ओके माने आखान्थिथाम मायाव DOC आव जों मोनो नै खना DOC दाजाब खना DOC दाजाब खना DCO दाजाब आरो खना नै मोनसे थाबावबायना बे मा CDO खना CDO इक्वल टू बेसेबां 180 डिग्री माने मोनसे आखान्थिथामनि इसिं खनाफोरनि दाजाबखौ 180 डिग्री होनना मिथिगौ जों बेखायनो DOC आखान्थिथामाव बे खना दाजाब बे खना मोनथाम खनाया 180 डिग्री जागोन स जों मिथिखागौ DOC खौ बेसेबां मोनखो दानिसो 55 दाजाब बेखौ नांगौ जोंनो DCO खौ ओके दाजाब CDO बेसेबां होदों जोंनिया 70 ओके बे 180 स जोंनिया बेयाव मा दिहुननांगौ DCO जों मा दिहुननो बेयाव DCO खौ दिहुन DCO इक्वल टू बेदो दाजाबा बेसेबां जायो 125 स समानसिनि उल्था फारसे थांबा मा जागोन दानख' जाहैगोन 180 निफ्राय 125 दानख'ना हो स बेसेबां थागोन 55 नै जों DOC नियाबो 55 मोनबाय आरो DCO नियाबो 55 मोनबाय आरो जोंनो मा होखानाय दंबावोमोन कुइसनाव नाय कुइसनाव होखानाय दंबावोमोनबा ODC आरो OBA आखान्थिथाम मोननाया गावजों गाव महरसे माने बेयाव होदो नै ODC आरो OAB आखान्थिथामा माने OBA आखान्थिथामा गावजों गाव महरसे स जोङो मोनो बेनिफ्राय ओके नाय आरो होनाय दं मा आखान्थिथाम ODC आ आखान्थिथाम OBA नि महरसे होनाय दं बेखायनो जों लिरनो हायो बेखायनो OAB आ समान जागोन OAB एंगला DCO नि समान जागोन ओके नै जुदि बेसोर आखान्थिथाम ODC आरो OBA आ जुदि महरसे जायोबा अब्ला जोंनिया खना OAB आ खना DCO जो समान जागोन बे खनादो समान जागोन ओके बे खनादो समान जागोन मानो होनबा नै बेखौ ओरैबो लिरनो हायो जों दिनै O आ जोंनिया नै ओरै आखान्थिथाम मोनसे बोनायखौ मा ODC ना ODC बो ओके इदि बोबाय आरो मोनसे आखान्थिथाम बोबाव मा नै बेयाव मा होनदों नै ODC होनदों ना बेयाव ओमफ्राय मा होनदों OB स B आ बेयाव O थाबा नैयाव B थानांगोन OBA ओके स नै
OAB बे खनादो DOC DCO माने DCO बे खनादो समान जागोन बे खनादो समान जागोन स' बेयाव जों बेखौनो लिरदो बेनि ओके बेखौ आं सेफायना होदो नोंसोरनो सेफायनानै लिरना होदो बुजिनो मोननो थाखाय ओके बेखौ लिरलायना आनसार ओके स' जों बिदि मोनबाय स' जोङो अब्ला मा मोनसिगोन DCO निखौ मोनखादो 55 अब्ला जों मोनबाय मा OAB नियाबो 55 दा दिहुननो गोनां जों खनाफोरखौ मोनजोबबाय DOC निखौ बेसां मोनखो जोङो DOC निखौ मोनबाय जोङो 55 ओके थिग बेबायदिनो DCO निखौ बेसां मोनखो DCO निखौ जों मोनबाय बेयावबो 55 आरो OAB नि खनाया जों मोनबाय 55 ओके स' आइ होप नोंथांमोना बेखौ बुजिदों जानांगौ ओके स' बुजियाखैबा भिडिअखौ नायफिन अब्लानो बुजिगोन ओके बेखिनिया जोब्बाय जोंनिया दा नेक्स्ट कुइसनखौ नायनि जों मा दङ 3 नाम्बार कुइसनाव ओके बेयाव दङ जोंनिया मा ABCD ट्रेपेजियामनि AB पेरेलेल्स DC आरो AC आरो BD खना दानख'ग्राफोरा गावजों गाव O बिन्दोआव दानस'लायो मोननै आखान्थिथामनि महरसेयारि मोनसे रादाय बाहायनानै दिन्थि दि OA divided by OC equal to OB divided by OD होननानै फोरमान खालामनांगौ माने जोंनिया ABCD आ मोनसे ट्रेपेजियाम होनाय दङ जेराव AB आ DC नि पेरेलेल आरो AC आरो BD खना दानख'ग्रा माने बिसोरनि डायगोनेलफोरा गावजों गाव O बिन्दोआव दानस'लायदों होननानै होनाय दंखायो आरो जों आखान्थिथामनि महरसेयारि रादाय जायखिजाया मोनसे रादायखौ बाहायनानै OA divided by OC equal to OB divided by OD होननानै फोरमान खालामनांगौ दा गिबियावनो कुइसनाव मा होनाय दं बेखौ आखिग्रोनि ट्रेपेजियामखौ आखिग्रोनि मोनसे ट्रेपेजियाम माने मामोन जोंनिया मोननै उल्था आखान्थिफोरा लिक जायो मोनगोन ना ट्रेपेजियामाव ओके बेयाव मा होदों ABCD आ मोनसे ट्रेपेजियाम जेरै AB आ DC नि लिक आरो बिसोरनि डायगोनेल माने खना हांखोफोरा बे मोनसे खना हांखो आरो बेबो मोनसे खना बिसोर मायाव दानस'लायदोंनो O बिन्दोआव दानस'लायदों ओके स' आरो बेयाव दङ AB आ DC नि लिक स' जों बेखौ लिरग्रोना ला बेयाव ABCD आ मोनसे ट्रेपेजियाम जेराव मा जोङो AB पेरेलेल DC लादो ओके AB पेरेलेल DC लादो दानिया नै जुदि आखान्थिथाम AOB आरो DOC निफ्राय जों मा मोनो बै खनादो समान जागोन मानोना उल्था खना ओके उल्था खना आरो बे खनादो समान जागोन बे खनादो समान जागोन माने उल्था मोखां खना स' नाय बेयाव आखान्थिथाम DOC आरो बेयाव मोननै आखान्थिथाम जादों माने DOC आरो AOB ओके माने DOC आरो BOA आखान्थिथाम BOA आव मा मोनगोन जोङो खना मा DOC आ खना AOB बा BOA नि समान मानो समान जाखो बेयाव लिरनांसिगोन जोंनिया मा उल्था खना ओके मानो होनबा बे खनादो उल्था स' बिसोर समान जाबाय ओके थिग बेबादिनो आरो मोनसे दंबावो मा खना जोंनिया CDO आ खना मादो समान जागोन खना ABO माने बे खनादो समान जागोन बे खनादो समान जागोन ओके माने ABO बेखौ होनगोन उल्था मोखां खना उल्था मोखां खनानि थाखाय ओके माने नै जुदि AB आ नायजोंबो मोनबोखादोंमोन बेयावबो नानि बिसोर मोननै लाइन थाबा जुदि बोरै मोनसे मोननै लाइननि पेरेलेलाव जुदि मोनसे लाइन दानबा जोङो बे खनादो समान जाखायोना स' बे खनाया बिदिनो उल्था मोखां खना ओके आइ होप नोंथांमोना बेखौ बुजिदों जानांगौ आरो मोनबावगोन जों मा बे खनादो समान जागोन ओके माने खना DCO आ खना BAO
BEO जों समान जागोन बेबो जोंनिया उल्था मोखां खना ओके बेबो जोंनिया समान जाबाय उल्था मोखां खना स जों बेनिफ्राय मोनबाय जे मा गासैबो खनाफोरा समान आखान्थिथाम BOA आरो DOC नि गासैबो खनाफोरा मोखांसे खनाफोरा समान जाजोबबाय अब्ला जों बुंनो हासिगोन आखान्थिथाम DOC आरो BOA आ जोंनिया महरसे ओके अब्ला जों बेनिफ्राय बुंनो हासिगोन दि आखान्थिथाम DOC आ आखान्थिथाम BOC नि महरसे होननानै ओके मानो बुंनो हासिगोन बेखौ आखान्थिथामनि महरसेयारि रादाय एंगल रादायजों आखान्थिथामनि महरसे रादाय एंगलजों जों बेखौ महरसे बुंनो हासिगोन स महरसे बुंनो हासिगोन ओके स जों बेखौनो बोखावनानै जुदि बे आखान्थिथाम मोननैखौ बेयाव बोनायनायनि जों बोरै जागोन औआथ' मोननैबो आखान्थिथामनि थाखाय दोङो DOC नि थाखायबो दोङो आरो BOA नि थाखायबो आखान्थिथामनि थाखायबो औआ कमन स औआ जोंनिया जाबाय बिदिनो बेखौनो बोगोन ODC लाबाय ओके आरो मोनसेबो बनि जों बेयाव आखान्थिथाम औआथ' कमन बेनि थाखायबो मालानो दा नै D खनादो माया समान B खनाया समान अब्ला D दोनै मोखांसे जानोबा B आ मोखांसे जानांगोन ओके आरो बेयाव मा जानांगोन A खनादो C खनाया समान होननानै A दो C दो जाबाय ओके थिग बेबादिनो बेसोर मोननै नै O खनाया बेदो समानबा आरो A खनाया C खनादो समानबा B खनाया D खनादो समानबा जों रुजुथाय लिरनो हासिगोन ना बेखौ ओके जों रुजुथाय लिरनो हासिगोन बेखौ लिरगोन मा लिरनो हागोन बेयाव OB divided by मा OD ओके इक्वल टू मा लिरनो हाबावगोन जों OA divided by OC इक्वल टू आरो मा लिरबावनो हायो AB divided by CD ओके बेखौनो लिरनो हायो जोङो स जों बेनिफ्राय लिरनो हायो मा OB divided by बेनिफ्राय लिरनो हासिगोन ना बेनिफ्राय जोङो सानिफ्राय मा फोरमान खालामदों जोंनिया नै OA divided by OC इक्वल टू OB divided by OD OA divided by OC लिरदों बेखायनो OA divided by OC इक्वल टू OB divided by OD प्रूफ फोरमान जाबाय बेनिफ्राय जों नैखिनिखौ लिरदों बेखिनिखौ ओके स फोरमान जाबाय जोंनिया बेनो स आइ होप नोंथांमोना बेखौ बुजिदों जानांगौ बुजियाखैबा भिडिअखौ नायफिन खनले नायबासो जोङो मोजाङै बुजिगोन ओके खेबसेयाव बुजिया खेबनैयाव बुजिया खेबथामाव बुजिगोन ओके माने मोजाङै नायफिन आरो बेखौ बुजिनो थाखाय जों आखान्थिथामनि महरसेयारि जानायनि रादायफोरखौबो मोजाङै मिथिखाना लानांगोन ओके स नेक्स्ट कुइसनाव मा दों जों नायनि बेयाव मा दों जों नायनि बेयाव दों जोंनिया मा गाहायनि सावगारियाव QR divided by QS equal to QT divided by PR आरो खना 1 दो खना 2 दो समान माने बे खनाया समान माने PRS खनाया समान ओके माने PQS खनाजों PRS खनाया समान ओके आरो दिन्थिदि आखान्थिथाम PQS आरो TQR आ महरसे दिन्थिनांगोन माने PQS आखान्थिथाम आरो TQR आखान्थिथाम मोननैया महरसे फोरमान खालामनांगौ जोंनो ओके स बेयाव होनाय दं जोंनिया मा होनाय बे कुइसन नाम्बार 4 नि होनाय दं मा होनाय दं जोंनिया नै आखान्थिथाम होनाय दं आखान्थिथाम मा इयो PQR नै PQR आखान्थिथामाव मा होनाय दं जोंनिया नै बै PRQ खनाया PQR खनादो समान माने बे खनादो समान होनाय दङ माने मा आखान्थिथाम PQR आव खना PQR खना नै PQR खनाया समान मादो दोङो खना PRQ मादि नै होखानाय दङ 1 खनादो 2 खनादो समान होनानै ओके स बेखिनिया जाबाय जोंनिया बेनिफ्राय जुदि मोनो जों बेखायनो मा मोनगोन जोङो PQ आ PR नि समान जासिगोन बे माबोरै जायनाय जुदि नै मोनसे आं बेयाव आखान्थिथाम आखिनि ABC आखान्थिथाम आखिनि ओके जुदि B खनाया जुदि C खनादो समान जायो अब्ला जों बेयाव बुंनो हागोन AB आ AC दो समान ओके माने नै B खनाया जुदि C खनादो समान जायो अब्ला जों बुंनो हागोन AB आखान्थिया AC दो समान होननानै बुंनो हासिगोन बेबो मोनसे आखान्थिथामनि प्रपार्टि ओके बेखौ गोसोआव लाखिबानो जाबाय स जों बेबायदि मोनो स बेखौ जों 1 नाम्बार समानथाय होना लाबाय ओके आरो होनाय दंबावो जोंनिया मा QR divided by QS equal to QT divided by PR आरो
आरो होनाय दं मा QR divided by QS equal to QT divided by PR बिदि होनाय दोङो स' जों बेनिफ्राय नै PQ माने मा जोंनिया नै PQ खौ जों माबो लिरनो हायो PR बो लिरनो हायो ओके स' नै PR खौ जों मा लिरनो हागोन बेयाव PQ बो लिरनो हागोन ओके बेयाव जों मा मोनो QR divided by QS equal to QT divided by PR खौ जों मा लिरनो हायो PQ माने QP बो लिरनो हासिगोन QP खौ लिरनोसै ओके गासैबो Q आ सिङाव दं नालाय QP खौ लिरबाय ओके बिदि लिरबाय जोङो दा बेनिफ्राय जों मोनबाय जे मा बेखौ 2 नाम्बार होना ला QP मानो लिरनो हादों PR खौ नै सायाव मोनबोखादों नालाय बेखायनो जों बिदि लिरनो हाबाय ओके दा दानिया जों मा फोरमान खालामनो होदो बेखौ लादो दानिया नै आखान्थि 3 नै PQS आरो TQR आखान्थि 3 मोननैखौ मरसे बुंनांगौ होनदो जोंनिया ओके दानिया जों लादो PQS आरो आखान्थि 3 आरो मा आखान्थि 3 TQR आव जों मा नुयो नाय माने PQS आखान्थि 3 आरो TQR आखान्थि 3 आव जों मा नुयो नाय खना ओके खना Q बे Q खनाया जोंनिया मादो समान जागोन Q खनादों समान जागोन माने आगोसार खना ओके आगोसार खना माने माबोरै नाय नै TQR आखान्थि 3 नि थाखायबो Q खना दङ आरो PQR आखान्थि 3 नि थाखायबो Q खनाया कमन बेखायनो जोंनिया Q खना समान ओके माने मोननैबो आखान्थि 3 नि थाखाय Q खनाया समान स' आरो मा मोनबावो जोङो सायावसो मोनबोदों नै QR divided by QS equal to QT divided by QP माने नै QR divided by QS equal to QT divided by QP माने मोननै आखान्थि 3 PQS आरो TQR नि मोखांसे खनाफोरा समान रुजुथायनि मोनबाय आरो बिसोरनि मोखांसे आखान्थिफोरा समान रुजुथायनि मोनबाय आरो बिसोरनि मोखांसे खनाफोराबो समान मोनबाय अब्ला जों बिसोर मोननै आखान्थि 3 खौ मरसे बुंनो हासिगोन ओके बेखायनो आखान्थि 3 PQS आ आखान्थि 3 TQR नि मरसे ओके माने बेयो माबोरै जोंनिया मा रादायजों बियो साइड एंगल साइड रादायदों ओके माने आखान्थि 3 नि मरसेयारि रादाय आखान्थि खना आखान्थि रादायजों ओके बियो मरसे जाबाय बिसोर मोननै आखान्थि 3 ओके आई होप नोंथांमोना बेखौ बुजिदों जानांगौ ओके स' नेक्स्ट कुइसनाव मा दङ जों नायनि नैखो नि माने जों मोनबाय नै आखान्थि 3 PQS आरो TQR आव बिसोरनि मोखांसे खनाफोरा समान मोनसे खनाफोरा समान जायखिजाया मोनसे खनाफोरा समान होनना जों मोनबाय माने मोननै आखान्थि 3 नि नै बेयाव बोना होनियाव Q आ कमन नालाय Q खौ सेवलानि जों Q खौ सेवलाबाय दे बेयाव मा लानांगोन QP S दङ नालाय बेयाव P लाबा बेयाव S लानोसै आरो मोनसेयाव जोंनिया मा दङ Q दङ ना Q खौ लाबाय दे अब्ला मा दङ TR ओके P दो माया दङ जोंनिया P दो T आ जानांगोन इजा आरो इजा आरो जाबाय आरो बे खनादो समान स' आरो QP divided by फार्स्टआव जोंनिया मा दङ QPS आरो मोनसे दङ मा QPS मोनबाय आरो मोनसे दङ मा QTR ओके स' जोंनिया QR divided by QS equal to QT divided by QP ओके बेखौनो जों मोनबाय स' जोंनिया बेसोर नै खनाखौ बानायनाय आखान्थि 3 मोननैयाबो समान रुजुथायनि जाबाय नै QR divided by QS equal to QT divided by QP बे समान जाबाय स' बेखायनो जोंबा बेखौ SAS रादायजों मरसे बुंनो हासिगोन बिसोर मोननै आखान्थि 3 खौ ओके आई होप नोंथांमोना बेखौ बुजिदों जानांगौ ओके नेक्स्ट कुइसनाव मा दङ जोंनि ओके जोंनि कुइसन नम्बर 5 आव मा दङ नाय S आरो T आव S आरो T आ आखान्थि 3 PQR नि PR आरो QR आखान्थिनि QR आखान्थिनि सायाव मोननै बिन्दो जेराव P खनाया RTS खनाजों समान दिन्थिदि आखान्थि 3 RPQ आ आखान्थि 3 RTS नि महरसे स' जोंनिया मा दङ PQR आखान्थि 3 मोनसे आखिनो लाग्रो बेयाव मोनसे
मोनसे आखान्थिथाम आखिनो लाग्रोबाय जोङो ओके PQR मोनसे आखान्थिथाम आखिनो लाग्रोबाय ओके दा बेयाव होनो मा S आरो T आ PQR नि पेयर S आ मा पेयरआव थागोन बेयाव जोंनिया S थाबाय दे ओके आरो T आ QR T आ मायाव थागोन QR बेयाव थागोन T ओके सायाव मोननै बिन्दो स' बिसोर मोननै बिन्दोखौ जोङो दाजाबनो हाबाय T ओके आरो बेयाव मा होनाय दों नै P खनाया बे P खनाया जोंनिया RTS माने RTS बै खनाजों समाननो ओके बै खनाजों समान बे P खनाया बै खनाजों समान होनानै जोंनिया होनाय दोंखाय बेयाव स' जों मा मोनो आखान्थिथाम मा आखान्थिथाम मोनखो जों मा नै आखान्थिथाम RPQ आरो RTS आ मरसे बुंनांगोन दा आखान्थिथाम RPQ आखान्थिथाम RPQ आरो आखान्थिथाम RTS आव आखान्थिथाम RPQ आरो आखान्थिथाम RTS आव जों मा मोनगोन नै RPQ आरो RTS आव जों मा मोनदो जों मोनखादो नै बै RTS खनाया मा RPQ खनाजों समान RPQ खनाजों समान होनानै मोनखाबाय जोङो आरो R खनाया समान खना R जों समान खना R नै RTS आखान्थिथामनि थाखायबो मोनसे खना बियो आरो RPQ आखान्थिथामनि थाखायबो बियो मोनसे खना स' जों दा बेयाव मोनबाय आखान्थिथाम RTS आरो RPQ आखान्थिथाम मोननैनि मोननै खनाफोरा समान जाजोब्बाय ओके बे जोंनिया गोसोर खना माने मोननैबो आखान्थिथामाव थानाय खना बियो ओके RA ओके स' बेनिफ्राय जों बुंनो हासिगोन दि आखान्थिथाम RPQ बे RPQ बेनिखायनो जों बुंनो हासिगोन मा आखान्थिथाम RPQ आ मरसे जासिगोन आखान्थिथाम RTS जों मरसे जासिगोन ओके माबोरै मरसे जागोन बियो आखान्थिथामनि मरसेयारि रादाय एंगल रादायजों ओके स' जोंनिया बियो मरसे जाबाय स' बे जोबोद इजिथार माने नोंसोर आखान्थिथामनि मरसेयारि जानायनि रादायफोरखौ मोजाङै मिथिनांगोन अब्लानो कुइसनफोरनि एन्सारखौ बानायनो हागोन अब्लासो जोङो बै थियरेमफोरखौ बुजिबासो कुइसनफोराव एप्लाइ बानायनो हागोन स' बे जोबोद इजिथार आरो प्रेक्टिस बानायबाय थाबासो मोजां आइडिया फैगोन जोंनिया नेक्स्ट स्टेप मा लिरनो स' नोंथांमोना मोजाङै प्रेक्टिस बानाय न'आव अब्लानो बांसिन बुजिगोन आरो आनजादफोरावबो मोजाङै लिरनो हागोन ओके स' दिनैनि थाखाय जों बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट कुइसनाव जों सावरायनो नाजागोन कुइसनफोरखौ गासैबो कुइसनफोरखौ नेक्स्ट क्लासाव जों सावरायनो नाजागोन ओके आरो जायफोरा चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखै चेनेलखौ माखारैनो साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे जोंनि भिडिअफोरखौ नुजोबो